Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि रजे अफिसियेल चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय। गाइस आं सिलापाथर कस्तुरबा बालिका विद्यालय हस्टेलावहाय गथ'फोरखौ दसे प्रेक्टिस होफैदों। बे प्रेक्टिसनिनो ससे भिडिअ दंमोन। स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। One, two, three, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. Stop. Up. Jump. It's okay.